Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आं नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअखौ नोंथांमोननो आं दाहाय स्क्रिनाव होगोन। ओमफ्राय आं बे भिडिअखौ होयैनि सिगां फंनैसो बुंनो सानदों। ओमफ्राय बे भिडिअखौ आङो दहायसो फेसबुक नायबाय थानाय समाव बे भिडिअखौ मोन्दों। ओमफ्राय बे भिडिअआ ओरैबायदि आरोना आं लाबोनो सानाखैमोन भिडिअ। ओमफ्राय आं लाबोनांगौ बायद' जाबाय। मानो होनना बुङोब्ला जोंनि गेजेराव ओरैबायदि मानसि फैबायना हिनजावफोरखौबो खम दासानसै आरोना हिनजावफ्राबो आखल आखुआव खम नंला। हौवाफोरनिफ्राय डाबल गाज्रिसिनसो दं हिनजावफ्रा सोरबा सोरबा उन्दै उन्दै गथ'फोर मा बुंनो आरोना। आं बे भिडिअखौ होगोन दा दसे उनाव होगोन। ओमफ्राय बे भिडिअआव मा दं होनना बुङोब्ला बे भिडिअखौ आङो नायदोंमोन नायनायाव। ओमफ्राय साउन्डआ इसिबां मानि होखायाखैमोन। ओमफ्राय नायबाय थाबाय आङो। ओमफ्राय बेयाव गान खननाय नालाय मोजां जागोन खोमा साननानै नायबाय। नायनानै दाना लास्टआव मा ओंखारखो रावा जुदा ओंखारहैबाय। ओमफ्राय जुदि आं सोरनिबा बिमा बिफानि खाथियाव थानानै बे माबाखौ नायनायमोनबा आं दिनै लासिं सिं जाबायमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेयाव बे भिडिअआव मानसिनि मोखांखौबो होथेजोबनाय। ओमफ्राय नोंसोर बेबादि होननो गोसोथारमोनब्ला बेबादि भिडिअ बानायनानै मानो मोखां होथेदों। अपेन मोखाङै हंगार दम दंबा अपेन मोखाङै हंगारना। ओमफ्राय माथो मोखांखौ होथेनानै आपल'ड होदों बे भिडिअखौ। ओमफ्राय नोंसोर बिदिनो ओरैबायदि आरोखिना दानि जुगाव भाइरेल जाबासो मा होनो गाज्रि खामानि मावनानै भाइरेल जाबासो भिउसबो मोनो नालाय। ओमफ्राय इउटुबारबो जानो हायो नालाय। बेखौ बांसिन मानसिया बेखौसो टारगेट खालामगासिनो जे आं बोरै भाइरेल जानानै आं बोरै इउटुबार जागोन बोरै फैसा खामायगोन बैखौल' नागिरजोब्बाय मानसिफ्रा। ओमफ्राय बेबादि टारगेट खालामनानै दा गोदाव सोराव भिडिअ बानायो आरोना। ओमफ्राय नों सोरजोंबा फेमिलिजों नायदों ना मादों नोंखौ जेबो बुजिला आरोना। जास्ट बानायनांगौ भाइरेल जानांगौ बेल'सै। ओमफ्राय भाइरेल जायोब्ला इउटुब चेनेल खुलियोबा थाब ग्र' जायो नालाय नायग्राफ्राबो दंसै नालाय। भाइरेल भिडिअ होनबाथाय हास्लाबा नायनायफ्रा। ओमफ्राय नों मोजां कन्टेन्ट लानानै भिडिअ बानाय अब्लाबो नोंनि भिडिअआव भिउस फैनाय नङा आरोना लोगोफोर। आं ओमफ्राय गासिखौ बुङाखै दे दङ साफा सानै जोंनि बर'फोरनि गेजेरावनो। ओमफ्राय मा होनबावनो आं नैबे भिडिअखौ होना होग्रोसै लोगोफोर। ओमफ्राय बे भिडिअखौ नायना लाग्रोदो मा राव बाहायनाय दं। ओमफ्राय आंनिफ्राय गुरै खावलायनाय लोगोफोर आं बे भिडिअखौ होनो गोसो गैयामोन अब्लाबो होनोसै। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ फेमिलिजों दा नायजा। ओमफ्राय नायथारोबाबो बलिया खम खालामनानै नायबानो जाबाय नों खोनानाय बादिल'। ओमफ्राय हेडफन होनबा हेडफन सोनानै नायबानो जाबाय। ओमफ्राय मानसि होंगो दोंगो एबा बयबो गोनाङाव बे भिडिअखौ दानाय साउन्डखौ खम खालामनानै नायबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोनसिम गले खावलायदों नोंथांमोना साउन्डखौ खम खालामनानै नाय। आं नैबे भिडिअखौ होना होनसै। बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर। बबेखौ जहरा नैबेखौ बैथाला बै फाग्लाखौथ' बिमा जग्रा नुबाय बै फाग्लाखौथ' बिनानाव खैग्रा नुबाय। कुछ भी ये सब क्या देखना पड़ रहा है। अच्छा है मैं अंधा हूँ। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय। बे भिडिअखौ नुनानै मा बुंहरनो सानो बे जेनाखि नैबे गान खननायनि सायाव। ओमफ्राय आंबो सानदोंमोन जे गान खननायखाय मोजां गानसो जेनेबा बै सेंग्राफोरखौ जंखायनाय। ओमफ्राय सेंग्राफोरखौ जंखायनायल'बाबो अरजालामोन। ओमफ्राय बेयाव बिसोर जे गाज्रि रावजोंसो गान खनदों बेखौ बिसिनि खर'आव मेलेम दंना गैया साननो हानाय। ओमफ्राय गावसिना बिमा बिफा गैगोना गैया बिदा फंबाय गैगोना गैया जे नोंसोर नैबेबायदि गाज्रि खामानिखौ मावनानै सानसे सिनाया सानदों नामा नोंसोरखौ सोरबा गामि खाथि खालानि मानसियाथ' नोंसिनि गारांफोरखौ हमनो हागोन। नोंसोरखौथ' सिनायगोन। नोंसोर ओमफ्राय बैसिनि मोखाङाव मा देखायगोन आरोना। बिसोर देखायनोबो लाजिखाया बिसोरो। बेबायदि खननो हादोंबा बिसोर लाजियाबो आरोना मोखांबो दिन्थिनो लाजिया बिसोरो। ओरैबायदि साहस गोराखासै आरोना बिसोर बेबायदि गान खनलायनानै फेसबुकफ्राव आपल'ड होनो हालायदोंबा। ओमफ्राय बिसोरलाय नों आंखौलाय बहा लाजिबावनो आरोना। ओमफ्राय गावसोरबो साननांगौ गावसिनि बिमा बिफानो नुगोन सानसे नुगोन नुवा सानखो ना माखो। नोंसिनि नोमा नोमफाया केपेड मबाइल लाग्राबाबो सानसे मालायनि मबाइलाव नोंसोरखौ नुगोन आरोना। बे भिडिअआथ' दा आपल'ड जाखाबाय नालाय बहा दानबावनो। जेब्ला बे थैजासिम थागोन सोरहा दानबावनो बेखौ सेयार खालामसिनगोन। ओमफ्राय आं बारा जेबो बुंला बुंबाबो मा लाब आरोना दानि जुगाव। ओमफ्राय जिखुनु जाया भिडिअखौ बावनो दोनथ'सै। भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार साबसक्राइब थाबाय लोगोसे नेक्स्टआव बाय।